बेलासि मुगानि बयनिसिमबो हामलायनाय आरो बरायग्रोनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। दायो माने आङो नैबे बेलासि मुगायाव मोनसे ब्लग लाबोनो थाखाय गोसो जादों। अन्नानैहाय नायलांदो लोगोफोर। ब्लगआ बेनो जाहैबाय दिनैहायनो गरम गरम खबर आरोखि। खबरा माने गरम गरम बेबायदिनो बेमारफोर जानाय, बेनि थाखाय माने ब्लग लाबोनाय जाहैबाय लोगोफोर। नायलांदो अब्ला लोगोफोर। आंनि प्रेमजित नार्जारि ब्लग भिडिअखौ नायाखैब्ला अन्नानैहाय नायदो आरो साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो। बिदिब्ला माने खोनासंलांदो लोगोफोर। दायो माने रायजोआवहाय जासावनाय बेबायदिनो मेगननि बेमार होननानैहाय बुंनांसिगोन आरोखि। दिनैहाय रायजोआवहाय बेबायदिनो गोबां स्टुडेन्टफ्रा दिनैहाय बेबायदिनो मेगननि बेमार जादों। हस्टेलाव दोननाय गथ'फ्रा दिनैहाय माने लेखा फरायनो मोनाखै, ओमफ्राय स्टाडियाव थानो मोनाखै, स्कुलाव थांदेरनो मोनाखै, बेफोरबायदि आरोखि। हस्टेलावहाय थादोंब्लाबो माने फरायसालियावहाय फैनो मोनाखै। मानोना माने मेगननि बेमार जानायखाय बेबायदिनो सन्देरनायखाय माने हस्टेलाव थादोंब्लाबो फरायसालियावहाय फैनानैहाय सोलोंथाइ लाफैनो मोनाखै। जाहोना जाहैबाय माने बे बेमारा जाहैबाय माने बारदेरो आरो। बेनिखायनो स्कुलनि टिचार्सफ्रा बेबायदिनो फरायसालियावहाय स्टुडेन्टफोरखौ फैहोआखै। लायसग्राफ्राबो माने फरायसालियाव थांनो मोनाखै। माने गाब्लासो बेबायदिनो फरायसालियाव थांनानैहाय सोलोंथाइ लाहैनो मोननायखौहाय जों नुनो मोनदों आरोखि। ओरैबादि बेमारा बे जय बांला होननानै बुङो आरोखि। बे बेमारखौहाय जय बांला बेमार होननानै बुंनांसिगोन। गोदोनिफ्रायनो जाखायो बे बेमारा, बे मेगननि बेमारा। दा हले रायजोआवहाय बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो नैबे जय बांला बेमारा, मेगननि बेमारा माने जागासिनो दं आरोखि। रानिं बेबायदिनो जागासिनो दं आरोखि नैबे मेगननि बेमारा। सोरनावबा जुदि माने न'खरावहाय सासेनाव जादोंब्ला बियो माने थारैनो बारदेरनो आरोखि, माने सन्देरनो आरोखि। आरो दिनैहाय आंनि फिसानाव जाबायब्ला आंनियावहाय जाबाय आरोखि। ओमफ्राय नङाबा बिमानाव जाबाय, नङाबा सोरनावबा जाबाय, बेफोरबायदि आरोखि। बेनिखायनो सांग्रां जा लोगोफोर। माने सिगांनि समावहायथ' माने बे मा होनो मेगननि बेमार जानायावहाय माने हासुदैखौहाय माने मेगनावहाय माने फुननानैहाय एबा सारनानैहाय होयोब्ला माने बे बेमारा हामोमोन आरोखि। जोंबो सिगांनि समावहाय बेबायदिनो गाव गावनि हासुनाय बिदैजोंहाय बे बेमारफोरखौहाय जोङो फुननानै माबादों आरो। बेनिखायनो सांग्रां जा लोगोफोर, सांग्रां जा आदा बाजै बाबु बिनानावफोर बियादैफोर, बेबायदिनो सांग्रां जा। माने बारजोंहाय बेबायदिनो ओरैबायदि बास्लायगासिनो दङ बे बेमारफ्रा। फरायसालियावहायबो माने थांनो मोना। ओमफ्राय माने थांब्लानो माने बे बेमारा बारदेरो नालाय, बेनिखायनो ओंखारहोनाय जायाखै आरोखि। बेनिखायनो जादोंब्ला न'आवनो गथ'फोरखौहाय बिदिनो ट्रिटमेन्ट लानानैहाय दोन, अब्लानो माने मोजां जाहैगोन आरोखि। हामबासो बिदिबा। माने स्पेक्टफोर दङब्ला माने गथ'फोरनो गानहोदो, ओमफ्राय बेबायदिनो फार्मासिफ्राव नङाब्ला हस्पिटालफ्राव बेबायदिनो लांनो हागोन आरोखि। अब्ला भिडिअखौ एसेखिनियावहायनो दोनथ'नाय जासिगोन। अन्नानैहाय नायलांदो लोगोफोर। दायो नै मानसिफ्राबो फैगासिनो दङ, बेबायदिनो फैगासिनो दङ। ओमफ्राय दाथ' माने बेलासि मुगाबो जाबाय। ओमफ्रायो रायजोआव दा माने मथा मथि ओरैबायदि दावराव दावसि बेबायदिनो गुलाय गुजायखौ जों दायो नुनो मोन्दों। थांनाय बावैसो बेबायदिनो क'क्राझारावहाय सासे स्टुडेन्टखौ बेबायदिनो गावनि लोगोफ्रानो बेबायदिनो बुथारबाय। ओमफ्राय जेन' माने उननि बारावहाय बेबायदि दाजाथों, बयबो सांग्रां जा आरोखि। बाबुमोनानो जायफ्रानाखि माने हस्टेलाव थादों नङाबा माने गुबुन जायगाफ्राव बेरायनो थांदों, अन्नानैहाय सिनसियार जा।
माने नोंथांनि लोगोआनो नोंथांखौ मानिबा जाहोननि थाखायहाय नङाबा नोंखौहाय माने देथारनोबो हागौ एबा बुथारनोबो हागौ आरोखि। बेनिखायनो सांग्रां जानाया जोबोद मोजां आरोखि गावखौनो गाव। बेबायदिनो हरावहाय बेरायनो नाङा, हराव मालाबाबो थांनानैहाय बेरायहैनो नाङा, आरो बेबायदिनो मोनानि समावहाय ओंखारनो नाङा। ओमफ्राय ड्राग्सफोर दाबाहाय। रायजो राजा नोंथांमोननि गथ'फोरनि सायाव बेबायदिनो एसे नोजोर लाखिदो। गथ'फ्रा माने मा जालांनो हमदों, बेनिखायनो माने अननानैहाय गाव गावनि गथ'फोरखौहाय जोथोन लाखिनानैहाय नोजोर लाखिनानैहाय अननानैहाय सांग्रां जादो आरो। अब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। हामबायसै, थेंक इउ।